खुलुमबाय लोगोफोर दाखालि साननैसो खौरां बिजों नंलाया बियो फेसबुक पेजफोराव ना बिपिएफनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो गुबुन सासे आइजो ना बिनि सायाव गोबां भिडिअ हगारलायदों बा गोबां मा खालामलायदों नङा होमबा बावहाय चिफ सारा हाग्रामा महिलारिया माबा मोनसे गुबुन मोनसे गावसोरनि खामानि थाखाय थांदोंमोन आरो बिनि सायावनो गोबां बाथ्रा ओंखारदोंना बै बे फेसबुक पेजआ नियम निति रुलफोरखौ मिन्थिगोन ना मिन्थिया सासे आइजोखौ मोखांखौ एसे ब्लार खालामनानै जे होनांगौ बेखौ गियान दंना गैया बियो जाय निउज फेसबुक पेज सालायगिरि बिगोमाफोर चिफ सारखौ हाग्रामा महिलारिखौ हगारबाय थिगै আছে आं मानिबाय किन्तु आइजोफोरनि मोखांखौ जे मानो ब्लार खालामा लाफानो जे बिदि हगारदों आरो जिखिनि जेरैबायदि जाथाय जानाय ना जाथाय जादों होननानै बिथांमोना होदों बेफोरबायदि जाथाया माब्लाबाबो नङा आरो जानायबो नङा जों जुदि सरासनस्रायै हमनानै ला जुदि गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन मानसिफ्राबो जुदि प्रमद बर' सारनि सायाव दाजाथों आं बेखौ बुंदों दाजाथों दा प्रमद बर'नि सायाव सोरबा आइजोखौ जुदि बेफोरबायदि एडिट खालामनानै बा बिजों बेफोरबायदि जादों होननानै बुङोबा इउपिपिएलनि मान सन्माना मा जागोन इउपिपिएलनि सोद्रोमाया प्रमद बर'आबोथ' सानसे समाव बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों गोबां आन्दलन खालामबोदों राजा लामा गाथेबोदों नंगौना नङा रायजोफोर थ' बेफोरबायदिनो बेखौ जुदि हगारोब्ला बै इउपिपिएलनि आइटिसिएलफोरा मा जागोन माबोरै मान सन्मान थागोन बाथ्राया बे दा हमनानै बिपिएफनि नैबे हाग्रामा महिलारि सारखौबो जुदि बिदि हगारबायबा बै सुबुंनि ब्रेना बिनि सिन्था धाराया माबायदि एन्टि बिपिएफ बेफोरबायदिसो बै जाय सुबुङा जाय फेसबुक पेज सालायदों ना बै बिगोमाफ्रा साननायाबो मोजां आं एज ए बर' सुबुं हिसाबै बै आइजोनि मान सन्मान सेस खालामनानै होदों मान सन्मान दिनैहाय ओरैबायदि बदनाम जानानै दं बियो दिनै बिपिएफनि हाग्रामा महिलाजों XYZ ना दिनै बेफोरनि न'खरखौ सिफायना होनायसो जादों बेफोरथ' बे न'खरखौ सिफायना होनाय जायाखै होनबा रायजोफोर थ' आंनि सिन्था धाराया बेनोल' जाय आइटिसिएल एसे सानै हयै माखासे भिडिअखौ हगारोब्ला मोजां जागोन जानला मानला बेफोरबायदि सोरबा आइजोखौ बेफोरबायदि जुदि भिडिअ खालामनानै बा जाय जाथाया दिनै नंथारा बेफोरखौ बेफोरबायदि जुदि बाथ्रा बारा खालामनानै होयोब्ला एसेब्लाबो साननो गोनां जानानै फैगोन आरो नैबे आइजोआ हाग्रामा महिलारि सारजों जिहेतु बायदिसिना बाथ्रा बुंनाय ना फेसबुकफोरावहाय बा फेसबुक पेजफोरावहाय बेफोरबायदि बाथ्रा लिरनानै होनाय ना बै आइजोआ मा बाथ्रा बुंदों आरो बियो गोख्रों एक्सन लानायनि बाथ्रा बुंदों भिडिअखौ जुदि दानाब्ला गोख्रों एक्सन आरो बिखौ एक्सनबो लानांगौ मानहानि केस होयोब्लाथ' बि थांखाबाय जोबखाबाय फेसबुक पेज बिगोमाखौ नागिरबानो गासिबो डिटेल्स मोनजोबगोन बिनि सोरबायानो सालाय बा बियो नंखाय ना मा टटेलि मोनजोबगोन बिनि डिटेल्सखौ थ' ओंखायनो एसे सानै हयै जुदि होयोब्ला मोजां जायो गाबोननो जुदि नोंनि बिफाखौसो जाय फेसबुक पेज बे हाग्रामा महिलारिनि आरो बै आइजोनि बाथ्राखौ बायदि रोखोम लिरनानै होदों बा बायदि रोखोम बानायनानै होदों बैनि बिमा बिफाखौ फेसबुक सालायग्रा बिमा बिफाखौबो जुदि बेफोरबायदि खालामनानै होयोबा माबोरै जागोन बिमायाखौनो हमनानै ला सोरबा मुस्लिम हौवाजों खालामनानै होबाय बायदि रोखोम बिफायाखौनो दे सोरखौबा सासे हिन्जावसाजों खालामनानै होबाय बिनि मान सन्माना मा जागोन मा खालामगोन दिनैहाय बे बर' आइजोआ साहस थानायखायसो दिनै बेफोरबायदि थांनानै दं बे गुबुन आइजोब्ला जुदि बायसान्सआव दाजाथों इसोरनि अननायाव बायसान्सआव सुइसाइड जायोमोनबा मा जागौमोन बै फेसबुक पेज बिगोमाया नायगौमोन ना बिनि थैनायखौ लुबैयो थ' जिखियानो जादोंला बिनि बाथ्राखौ आं गोलाव बुंनो सानाखै आं भिडिअ लाबोनोबो सानखादोंमोन बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनोबो सानदोंमोन नाथाय
सम मोनाखै मैया दाखालिनिफ्राय आं गुवाहाटियावसो दंहैयोमोन बिनि थाखायनो आरो मोनसे जों नुगासिनो दङ जाय बिगोमा ना फेसबुक पेज जाय खौरां बिजों सालायग्रा बिगोमा बिनिबो 10 लाख 15 लाख माबा माबि XYZ फैद्लागासिनो दङ सासे खौरां बिजों आं खौरां बिजों जाय बे पर्टेलखौ सालायग्रा बिगोमा बिथाङाबो आंनि भिडिअ आं कल सावरायदों होननानै जानला मानला सावरायबा जानला मानला बुंबा जानाय नङा नोंनि कलखौ दे सोरबाया जे रेकर्ड खालामनानै दोनदों नोंखौ जे सोरबाया भिडिअ खालामनानै दोनदों नोंखौ जे कल खालामनायाव जे बायदिसिना रेकर्ड खालामनानै दोनदों ना बेखौबो एसे सान आंनि कल सावरायनायखौ कल रेकर्ड खालामाखै बेखौ दा सान दिनै सोरबा सासेया जाम्बा जाम्बि नंला दिनैनि दिनाव आरो बे बिगोमायाबो ओरैबायदि मा होननानै बुंगोन गुबुननिखौ बिराद गिदिर खालामनानै दामनो गोरोंमोन बियो मालायखौ गिदिर खालामनानै बायदिसिना दामनायनि सिगां नोंबो एसे माखासे आबाखौ सानै हयै दामोब्ला मोजां जागोन बै पर्टेल बिगोमाया दा बेफोरनिथ' गोबां ओंखारगासिनो दङ दा बेखौथ' जाय पर्टेल बिगोमा बेखौथ' UPPL नि प्रमद बर' सारजोंनो थाफायो होननानै जों खोनानो मोनो खुगा मानसिफोरनि खुगा खिन्थु UPPL नि मान सन्माना मा थागोन बाथ्राया बेसो गोलाव बाथ्रा बुंबाय बै आइजोनि बिसि फिसाय सानैजों बिथांमोना मा बुंदों बिनि सायाव एसे खोनासंनानै लानो आरो कमेन्ट होलांनो हागोन बे बिसि फिसा सानैबो मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव कमेन्ट होलांनो हागोन खुलुमबाय गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा मृदुला बसुमतारी आङो BPL नि CWC नि मेम्बार दिनै आङो ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 24 खालाराव माने आंनि जि आं फेसबुक ससियेल मिडियायाव आं नुनो मोनदों आंखौ माने जोंनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारजों जितु मोनसे गाज्रि फट' एडिट मेकिं खालामनानै जितु भाइराल खालामदों माखासे पेजाव आं नुनो मोनदों बे पेजनि मुङानो जाबाय वांजां पेज बे पेजाव माने ओरैबायदि गाज्रि फट' भाइराल खालामदों आं बिनि सोमोन्दै आं दिनै क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों बे फट'आ एकदम निसा नोंथांमोना बे फट'नि सायाव जेबो साननांगौ गैया नंगौ सारा जोंनि न'आव फैदोंमोन बाहाय आंनि हासबेन्डबो दं आरो प्लास आंनि फिसालाबो दङ बे सारा माने आंनि फिसायजों मोनसे खामानि रायलायनो लागा दंमोन जोंहा पार्टि मेटार बेखौ लानानै आंनि फिसायजों रायलायनो थाखाय फैदोंमोन हाग्रामा सारा बेखौनो माखासे मानसिया माने षड़यन्त्र खालामनानै माखासे फेसबुक पेजाव बानसावदों जेब्ला सारा जोंनि न'आव जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराय आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो खोथा जों माखासे पार्टिनि खोथा जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिनजावफोरा फैदों बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन आं बेखौ बुंनो हाया खिन्थु जेब्ला बिसोरो जोंखौ गाज्रि हरो होमबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो बिसोर साब्रैसो हिनजावफोर बिसोर ज' दंमोन ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों मा खौरां मा उद्देश्य लानानै फैदों जेब्ला बिदि सोङो बिसोरो सोंदों नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा बे थिग बे टाइमावनो आं होनदों औ जोंनाव आलासि दंफैयो बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय आं होनबाय औ नायजायोथ' जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो अब्ला बिसोरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो शक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इस्यु खालामबाय माने अखानायै 24 माने
अक्ट'बर खालि माखासे पेजाव जों नुनो मोनबाय जे वांजां पेज आरो बर'सा पेजाव माखासे गाज्रि माने फट' हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाय नुनो मोनबाय। बेबायदि जुदि हाबाखौ जुदि जोंनि बर' समाजाव बेबायदि मावोबा माखासे माने गाज्रि हुदाया बांनायनि सायाव बांलांगोन। बेखायनो गावजों गाव बेबायदि खामानि मावनायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बे माखासे फेसबुक पेजाव बेबायदि गाज्रि फट' भाइरेल खालामनायफोरखौ नोंथांमोना जुदि बन्द' खालामा आं बेनि सायाव थाबैनो आं एक्सन लानाय जागोन। बेखायनो आं नोंथांमोनखौ अननानै आं रिकुवेस्ट खालामदों जोंनि बेबायदि हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनायखौ थाबैनो नोंथांमोना शेयार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ। आं गुरैयै अननानै नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय आरो बिटिसिनि गासैबो रायजो राजानि सायावबो आं गुरैयै रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननाङा। हाग्रामा महिलारि सारा सासे बर' हारिनि संग्राम खालामनानै फैनाय हारिनि सेक्रिफाइस खालामना फैनाय सासे सुबुं बियो दिनै बेखौ बेबायदि दिनै गाज्रि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाया बिराद लाजिनांथाव खोथा आरो आंखौबो सासे हिन्जाव माहारि हिसाबै आंखौ बेबायदि फानसावनाया बिराद गाज्रि जादों। बेबायदि खामानिखौ जुदि मावबाय थायो होमबा समाजा बिराद गुबुंले जालांगोन। जोङो माने मोजां लामाजों आगान सुरनांगौआ बेबायदि लामाजों जुदि थांबाय थायोबा बुहुत समाजा गुबुंले जागोन। आरो आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै मोजां जुदि नोंसोरो रियेल घटनाखौ जुदि मिथिदोंमोनबा दिनै नोंसोर मोजाङै जुदि डिटेल्सखौ लायालासिनो दिनै आंखौ गथ' सानैनि बिमा बुंदों। आंहाथ' गथ' सानै नङा, आंहाथ' फिसा सासेल'। मारै नोंसोर बुंनो हाखो? बेफोरावनो जों बुजिनानै मोनो नोंसोर माने माखासे खोथा माने बानसावनानै जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ नोंसोर माने फासायनाय पलिटिकेल इसु खालामनानै। बेखायनो आङो नोंथांमोननि सायाव आं गुरैयै खावलायनाय थाबाय अननानै नोंथांमोना माखासे गाज्रि फेसबुकआव ससियेल मिडियायाव बुंनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नंगौ, बे आंनि दा बुंगासिनो दं बिसि बुंनाय रावा एकदमबारे नंगौ। बेखौ जोङो गासैबो जोङो हमनो हायो। जाखिनि भिडिअ' बा जाखिनि माबा होबाय दङ बेफोर एकदमबारे नंखाय। मानोना आंबो एकदम लोगोआवनो दंफाखायो, आंनिनो आरो गथ' सासे दङ बेबो दंफायो। बेखौ खुनु जोंनि रायजो राजाफोरा खुनु आदारवाइस साननो नाङा। जोङो एकदमबारे जोङो खालामो आरो अननानै आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जे नोंथांमोना बेबायदि पस्ट होनाय गाज्रि बानसावनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानोना गुबुननि न'खराव बेबायदि अर सुनो नाङा। एकदम नंथारै खोथाफोरखौ होनलाबायनानै जे जानला मोनला बखिलाबायनानै बुंनायखौ बन्द' खालामनांगौ। अननानै आं गासै रायजो राजाफोरखौ आङो एकदमबारे आंनि आत्मानिफ्राय आङो बुङो जे नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा। जोंहा न'खर दङ, गथ' गथाय दङ। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ आङो गले गले खावलायनानै आंबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।